लोगोसे आब'खौ जोंनि आफादनिफ्राय जोंनिसिम नुजाफैनो हानायनि थाखाय साबायखर बावबाय आरो आब'खौ फंनैसो बैसागोनि सोमोन्दै बिबुंथि होनो गुरै खावलायबाय। बरलागाव गामिनि आइ आफा आदै मादै बिब' बिनानाव बिदा फंबाय आरो आंनि आंगोनिबो आंगो लोगो नोंथांमोन, दिनै जोबोर मोजां मोनबाय नोंथांमोनखौ एफाग्राब लोब लोब लोगो मोनफैनानै। आंनि गोसो गोरबोनिफ्राय देग्लायनि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिबो सिगां बावहरबाय। देग्लायनि बैसागुआ देग्लायनि बोसोर गोदाना बयनिबो थाखाय मोजां जाथों, गावजों गावनि गेजेराव अनज्लायनाय मोजां मोनलायनाय खौसेथि बारायथों, एना एनिया जोबस्रांलांथों, माबाफोर खामानि बा हाबा मावनो आखायाव लादोंबा मोजाङै मोजां जाफुंसारथों होननानै आं आफा अबंलावरिनि खाथियाव गसंनानै नोंथांमोननि थाखाय आर'ज गाबो। आङो नोंथांमोनजों एसे रायज्लायनो सानदों दिनै। सिख्लाफोरजों आं बांसिन रायज्लायगोन दे, सेंग्राफोरजों बारा रायज्लाया। आच्छा, माबा आङो खोनानो मोनदों कि बरलागावआव जि मोजां मोजां गुफुर गुफुर साफा साफा सेंग्राफोर दं होननानै, नंगौ नामा? नंगौ? नङा? नङा? नङासो होनबाय माथो। आच्छा दे, हाबा जानाय सेंग्राफोर ना हाबा जायै सेंग्राफोर बांसिन दं? हाबा जायैसो? आंहा हाबा जानायफोरखौसो नायो दाना। आंहाबो हाबा जाबाय नालाय, बेनिखायनो आं हाबा जानाय सेंग्राफोरखौसो साबसिन मोनो। आरो हाबा जानायनि उनाव सेंग्राफ्रा साबसिन जायोथ', नायनो हेन्डसाम हेन्डसामसिन जायो, हिन्जावफोरनि अननाय मोनबा साबसिन जायो, नंगौना नङा आब'मोन? नंगौना? आंबो बिराद अनो आंनि हासबेन्डखौ। आच्छा दे, जोबोर मोजां मोनबाय। दानिया दसे मोसाथ'नो ना एसे रायज्लायबावनो? जानोसै? आच्छा दे, दोंसेल' मोसाया आं होनखाबाय, दोंनै मोसागोन, जागोन दे? दे दे दे, आरो हायोबा उनावहाय नोंथांमोनजों मोसाबावगोन, जागोन ना? दे बिदिब्ला मोसाग्रोनोसै दे। थेंक इउ।